लोगोफोर आंनि मोनसे गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ गोदानै बरायनानै लाग्रोलायबाय। दायो नै खुमब्रा हागासिनो दं आरोना। ओमफ्रायो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा जोबजासिम नायलांदो। मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो। सोरबाफोर आंनि भिडिअआव गोदानै फैनाय दंब्ला साबस्क्राइब खालामना गालांदो आरोना लोगोफोर। बिदिबा आङो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। खुमब्राखौथ' हाखागासिनो दं आरोना। लोगोफोर खुमब्राखौ हागासिनो दं आरोना। नै खुमब्राया लेमगासिनो दङ। ओमफ्रायो बेखौ माने दाउजों जानो नागिरदों आरो लकेल दाउजों। नै हाखांबाय आरोना खुमब्राखौ। लोगोफोर दाउ बेदरजों लकेल आरोना। ओमफ्रायो खुमब्रा जानो नागिरदों आरो दाउ बेदर खुमब्रा ओंख्रि जानो नागिरदों आरो माने संनो रेडि लाबाय दायो। सुनानै लाखाबाय रेडिनो। आंखौ एसे बोरैबा नुदोंना माने एसे लोमजादों आरोना। बोरैबा गास मोनगासिनो आङो। बोरैबा मोनथारदों। नै साराय जानबाय संनो रेडि लाबाय आरो नै सामब्राम हरबाय। नै दाउखौ होबाय। दाउखौ दसे एवनानै लाग्रोनोसै आरो हालदै संख्रि मस्ला होजोब्बाय आरोना बेदराव एवनायाव होबाय आरो ओमफ्राय नै खुमब्राखौ नै फिसाज्लानि मिरामिस मिरामिस संनानै होनोसै आरो फिसाज्लानोबो नै फिसा फिसा हाबाय। बेयो मिरामिस आरो फिसाज्लानो संबाय आरो नै बेदरा जि मोजां जाबाय आरोना नायनो मोजां। एबार खुमब्रा होनोसै आरोना खुमब्रा होबाय। खुमब्राजों दाउ गोथाव। आङो लोमजादोंमोन मोनजागोन ना मोनजाया लोमजानायालाय बारा जाबासो गैला। दै होथ'वाखै आरोना माबानाय खुमब्राया रुइबासो दैखौ होगोन। खुमब्राया रुइबाय आरो नै जि मोजांनो रुबु रुबुनो दै होनोसै आरो लोगोफोर। रुबु रुबु मोजां रुइखाबाय दै होनानै लाबाय नै रोसि जानोसै। रोसि माने ओंख्रि नालाय ओंख्रिया मोनबाय आरोना। एबार दुन्दिया होनोसै जि गोमो टेस्टि नै माबायावथ' गोमोसिन दं नै मबाइलावसो एसे फुरलाला नुबावदों ना गोथाव। एसे खोबनानै दुन्दिया होनोसै आरो एसे दोनबावनानै मोनबाय आरो मोननायालाय
होमबाबो एसे दोनबा दुन्दिया होनोसै दुन्दिया होबाय साइज नुखाबाय आरोना मोनबाय ओंखाम जाखांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दसे जिरायबाय नै जाखांनानै माबा डिस्टार्ब नै फिसालाया मा उन्दुनानै नै जाथो जाथो गोसोखाङो आरोना माबा माबिनो दिनैनि भिडिअखौ दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय